Doktor, dia mana fidung? Doktorनाव फैदों Mana fidung? दा आबैखौ बिजि थुनो Apa ya? Sudah ya? आबै वानखौ हेलौ गुड आफ्टरनुन लोगोफोर दिनै आं बे भिडिअखौ बेखौनो खोन्थानो लाबोदों जे जों मोनसे जायगायाव फैदों आरो ना बेंगलथ' नङा धुबुरी डिस्ट्रिक्ट आलाखुरा होननायाव जायफोरा आथिं सानाय बिदिनो किडनिफोराव स्टन जानाय बिदिनो अन्थाइ बायदिसिना जानाय आरोना बिसोरो फाइल्स जानाय बिसोरो बे डक्टरनाव फैनो हागोन आरोना सानाय सुनायाथ' एखेबारे थिग जाजोबखायो आरोना आं डक्टरनि नाम्बारखौ नांगौबा नोंसोर लांनो हागोन आयुर्वेदिकसो आरोना आं डक्टरखौ देखायनो र' डक्टरनि चेम्बारखौ देखायनो बारा गिदिरबो नङा बे आनैमोना मोजां मोननानै फैफिनजोबनाय आरोना प्रेसक्रिपसननि दामाबो 20 थाखाल' होनदों नामा डक्टरा बाव जिरायगोन आरोना दा फैगोन बावहाय बे आनैया नायजानानै बिराद मोजां मोनबाय होनदों नामा आनै नै मुलि लाजोब्बाय माखौ ए बिदि अरजाया Parking harus kita milih nasi. जोंबो क'क्राझाराव फानहैनोसै ना नै बिदि खालामनानै जोंनि दखानाव फैनानै जाफैदो क'क्राझाराव जों फानहैनो आंनो साहाजोंनो ज' जाबावदों बिग्रिखौदा गारि रुस्टेड बेलमेनि जिउआव एसे बेरायनो फैलायबाय जोंहा इनो हनै आया रायलायो खथायनो हनै खथाय होनदों Kotai. खथायनो होनो आंना बगरी खायसे बगरी नैबे दाउआनोमोन बै सिंनिया जुम्बि नङालै नै दाउसो बोरसो दङ दा बोर सिलभार बुट गैयालै नै दाउला खासि बायदि नै मामि दाउला खासि नामाथाय बेयो जायगायाबो बिराद मोजांखा नै बेरायबाय थानो आराम थान्दानो गोजाननि गुवाहाटीफोरनि भिउखौ नायनो हायाबा बेफोरावनो फैनानै नायफैनो हागोन नै आदैमोनाबो फैगासिनो गुवाहाटी सिटिफोरनि जुआव बेसे थांनो ना ओंखायनो गामिफोरनि जुआवबो एसे बेरायनो फैनांगौ दै लोंनो आबैनाव दङ इलाय नालाय जायगाया आरामथारबावसो जिरायनोबो मोजांहाय मामि बाहाय बैयाव मा दङ थौनायनि नाय बैयाव खासेव गिदिरथार दङनो फैलाय ओइ Tangga coba. मालाय खाला खेवना हरो नैबेहाय गावसोर लांनानै जायो भिडिअआवनो नुवा जेबो मा जाखो बोनो हायो Mami yang gaखोबाय गोजौआ नै जि गिदिरखा गोलेरा उन्दुना दंजोबो हनै ओइ मानो बिसोर थैनाय रखम उन्दुना थाखायो दे बै दाउआबा हांसो बायदिया हनै मा दाउथाय ब्राउन कालार गंगा गुवाहाटीनि माबा जिउआवबो बेसे गोलेर गैबावासो नायलाय गोलेराबो हनै बारा खाथियाव थाजाया बिलाय हनै थब्ल' बावबायसो दे हनै
ไว้ทำคือดิเอามาเชียร์ไปตรงนั้นตรงนี่比较溜我你我不懂开灯会呢你懂啊我不哈哎不那不哈不维修那个不啦哎你是个当哦那可了哇安吉都不是还这样的看了我吧你是吧妈咪기등 Mami, 어이 may mana do yaw uri hablang mami. 기낭거 비카우 와우 마미 Lệ ra với đông mình khi chúng ta đi lệ thổ lá rồi khi mới nào ra vậy cứ liệt không bây giờ này này đuổi phim bay in chơi cái liệt này hạt thổ lá nào liệt ra vậy mà mình chứ hả nào đi chơi nào đi chơi bây giờ ba mama đúng rồi thấy ni sharaga 정봐 이길리는 뭐니 부르 라가 정말 그 비디오 간다 Dolphin biar dolphin. thằng dolphin đây chơi dolphin มือยันน่ะหุ่นไหล này deer này cứ nó phải deer này dưới đây đang photo kẹp nó có đông không chalo này Rasik Bill Mini Zoo tay ra bay đi sẽ gặp bay đi ai Dolphin. Mami sini kan tuh aku lagi karena cacai mami ayo chalo kan tuh pas nih kan thang aku lagi thang mẹ làm bài đi với dây này vậy lo mami con chơi gì con này dolphin mà con năng go thằng đồ này dolphin con năng con nari bị đã sai star hay này sai star này đi cái này mami này yêu mà lá oh con năng go Peacock Ya lari deh. hati ya bang sang oh phải không mami nhìn chẳng này Tuh nanggo. Kayak kagak. Saya lala bay na boleh. 피타 잔세네 피타 벵골니 피타 로다 데카간 피나 피타 벨렉 자이어르 네 피타